दा आंजों प्रेक्टिकेल आदा दङ बिथाङा जोबोद गोजाननिफ्राय जोंनियाव सफैयो दा बिथाङा जोंनि जायगाखौ माबायदि मोनदों आं फैनाया बिराद गोजोननाय मोनदों बाक्सानि लोखि बाजाराव दिनै रंजालि बैसागु फालिथायनि दिन्थि खालामनाय बायदि दिनै 25 खालारनि देंखो मोनाबिलियाव बाहागो लाना आं सफैबाय गोजोननाय मोनदों दाबो पारफरमेन्स खालामाखै खालामसिगोन दसेनि उनाव थेंक इउ आदा उनाव लोगो मोनसिगोन आदा लोगो मोनगोन पारफरमेन्स खालामनो अके Balutar Afrika nama bila nak akan berbuat semua bila nak boleh berjaya dah sampai saya periksa lagi bila nanti mana hasilnya ada praktiknya nak kerana naik sampai kesentuh ada kami apa pada kamu orang deh orang ni orang baru nak ada sini ni be Lekki Bazar Baksa finish macam mana kilo balu macam mana गोजोननाय मोनदों नोंथांमोना आं फैनायाव गोजोननाय मोनदों ना मोनाखै आं बेखौ मिथिया खिन्थु आं बेखौ बुङो अराय सम जेरावबो जाय मानसिया हारसिङैनो गोजोननो हाया बे मानसिखौ मुलुगनि गासिबो जिनिसानो गोजोनहोनो हाया बियो मुलुगनि साबसिन महर गोजासिन हिनजावखौ हाबा खालामनो मोनथों थेवब्लाबो बियो गोजोननायखौ मोनजोबा फालिया बियो मुलुगनि हेन्डसामसिन महर गोसासिन हौवाखौ हाबा लानो मोनथों थेवब्लाबो बिहाबो गोजोननाय थाजोबा दा ओंखायनो आं बुङो बेखौ जाय मानसिया हारसिङैनो गोजोननो हाया बेखौ रावबो गोजोनहोनो हाया हाया नोंनावबो गारि दं आंनावबो दं बयनावबो थाखा दं बयनावबो न' दं गासिबो दं खिन्थु गोजोननाया बयनावबो गैया गासिनावबो गैया हाया होमब्ला सरकारानो नोंखौ गोजोन होजोबनो हायाखैबा बेलाय मा बुस्थु नङा होमबा नंगौ नाङा दा ओंखायनो आं खावलायो बयबो हारसिङैनो गोजोननांगौ नंगौ नाङा ओंखायनो हारसिङै गोजोन गार्लफ्रेन्डआबो टेम्परारि आजिखालिथ' हिनजाव फिसायाबो टेम्परारि जालायलांबाय नोंसिनावसो जायोना जाया जाया बेयाव जाया आङो जा दुखु मोनदों दाखालिबो दाउ फायखारियानो सासे लाबावना खारनायखौ नोंसोर नुदोंना नुवाखै आरो नै दहाय फुङावसो लेटेस्ट ओंखारदों निउस चेनेलाव नोंसोर नुदोंना नुवाखै फिसाया न' लुनो 80,000 दोनदोंमोन हिनजावा 80,000खौ लानानै गुबुन फिसायजों ब्लक फालिया itu কি বস্তু অলপ ভলিউমটো অলপ বঢ়াই দিয়াচোন অকমান दा नोंथांमोन आं खावलायो दा बिदि जाफ्लेबाय थानाय घटनाखौ नुनानै प्रेक्टिकेल बसुमतारिया दुखु फोरमायहरदों बिमा माहारिनि सायाव माने जायफ्रा रायजो जाफुथारनाय आरोखि हिनजावफ्रा बिराद सालाक रायजोफोर हिनजावफ्रा बिराद सालाक नंगौ नाङा नंगौबा आखायथ' बाख्नायनांगोन बिथांमोननि सालाकखौ मालाबा बबेबा गामियाव आहार जाफुनाय 3 मास गथ' उन्दैखौ गारना खारनाय नुदों सोरा नुदों नामा नुवाखैना 4 मास 6 मास बोसोरसे जानाय गथ' उन्दैखौ गारना खारनाय नुदों सोरबा औवाजों खारा दा मानो खारा थारमाने अनसुलि हिनजावफ्रा हा खारनो नालाय खारनो हाबानो सानथाम उनावनो खारना मानो 10 बोसोर रायजो जाखांनानै गथ' गथाय मोनखांनानै गथ'आ 10-12 बोसोर जाखांनानैसो खारो हा फिसायखौ नों सिनायखायो ना साननै सानथामावनो आं दुखु मोनो रायजोफोर नोंहा एथ' खारनायनि लब दं गुबुन हौवा लानायनि लब दं खारनो गोसोखा गुबुनजों सोरबा सेंग्राजों बा सोरबा हिनजावजों हा हाबानि सप्तासे सप्तानै बा सानथाम सानब्रैनि उनाव खार मानो फिसा लाखांनानैसो खारनांगौ फिसा गिदिर एथ' गिदिर देरखांनानैसो गाज्रि जायो जायोना जाया न'खरा सिलिंखार जायो बेस्रा लाफिननो मानो बिराद उसुबिदा जायो हौवाया
आंजाद मिनिबावो गावसोरो आयौ आंजाद दुखु मोनो आं ओरैबायदि खोनादों माने आंथ' ओरैनो बेरायलाबायो नालाय गथ'आ 6 मास जाबाय आरोखि हौवासा गथ' ओमफ्राय गोदोनि एक्सन रायलायफिनो एक्सन रायजो जाफुनाय माने गोसोथोनाय दंखायोमोन ओमफ्राय नायना लायबायना बियो एसे न'आव दं नालाय एसे बेखारानो हौवाया ओमफ्राय न'आव दंखाय बिमा बिफाया जर जबरदस्ति हरबाय आरोखि दाना एक्सखौ गोसोखाङो बे थानो हाया बेरायनाय गोसोथोलायनायखौ गोसोखाङो हौवायाबो हरबाय थायो फिसाय लाफैखाब्लाबो हरो ओमफ्राय आं लाफिनथारसैनो हराखै बियो हौवाया लाखिनि ओंखारसै होनाखै बियो थोद जाम्बा बे गथ'आनो दासो 6 मास जादों बेखौ गारनानै खारो नामा सोरबा होनहरबाय आयौ मासि अनसुलि बिमा बेलाय नंबाय आरोखि आङो आलाय सिलाय जाजां गिबावो उन्दैखौ 6 मासल' जानाय नालाय आयौ बोसोरथामसो नेबावदोंना माबा मोनसे जागोन बियो होनबावबाय उनावहाय थालिया नङा सानबावबाय बिसोरो नंगौबा थालिया आखाइखौ आं ओंखायनो खावलायहरो बिदि खालामनाङा इसोर होनायजों गोसो जानायजों जाबाय जुलि बेजोंनो थादो गुलि गुलि नंगौ नाङा इसोर होनायजों गोसो जानायजों जाबाय जुलि बेजोंनो थादो गुलि गुलि थालिया बानलु बाथोनजोंबाबो रायजो जादो आलु बाथोनजोंबाबो रायजो जादो गुबुन हौवाजों खारोब्ला गाज्रि खोनायो थालिया ओमफ्राय आं मोनसे हौवाफोरनो हिनजाव गोनांफोरनो रायजो जाफुनायफोरनो मोनसे लाइसेन्स होनो नागिरदों लाइसेन्स जुदि नोंनि हिनजावा सोरबा हौवाजों लिंक लाहांदों बा सोरबा हौवाजों मबाइलाव रायलायदों बा वाट्सएपआव चाट खालामदों ओइ समावनो फिसाखौ सासे लाबाव थालिया ओइ समावनो सासे लाबाव गथ'खौ खांबाव मोनथिबाय माने गथ' देरबाथाय खारनो नागिरोना सासे गथ' खांनायाव गैयाब्लाबो 5 बोसोर नांगौ रायजोफोर नंगौना नङा 2 बोसोरावसो थाबायसिनखायो 2 बोसोरनिखौबो गारनानै खारनाय रेकर्ड गैथ'वाथ' गैयाबाबो 8 बोसोर 7 बोसोर जानाय गथ'खौसो गारना खारो होमब्ला 5 बोसोराव खारा हिनजावफ्रा जाय गथ'आ 5 बोसोर जाबाय ओइ समावनो सासे लाबाव खारनो अबसर गैला होमबा सासे लाबावबाय नालाय बे गथ'जों बे बेस्थ' जानोसै आहार जाहोनाय देरनाय फेदेरनाय 5 बोसोरनि उनावसो खारो नालाय जै 5 बोसोर जाबावबाय जुदि खारहां सोरबा हिनजावजों हौवाजों लिंक लादों रायलायदों हौवाजों ओइ समाव सासे लाबावदो जुदि बिदि गासिबो लानो नाङा दे जाहोनो हानायनि केपासिटि थायो बिराद जिखिर जायो आयु खाथा गांसेनो 20 थाखा आंहाला मोनला दा फरायहोनो जाहोनो एसे उसुबिदा जायो माने सोरनाबा प्रब्लेम थारबा आरोखि हिनजावा खारहां अबस्थाबा ओइ समावनो गथ'खौ सासे लाबाव ओइ आं बारा बुंदों नामा आं बारा बुंदों होनब्ला हिनजावा खारबाय माने न'खरा बायबाय माने नोंनि बिखा बिख्लो गासिबो बायबाय मा नंगौ नाङा ओंखायनो बे लाइसेन्सखौ आं होबाय हिनजावफोर गोनांफोरनो आरोखि जुदि नोंना हिनजावा सोरजोंबा लिंक लाहांदों थाल मोनो ना फन फैनायफोरखौ 24 घन्टा बिसिना गंसेयाव थानाय नंगौ नाङा हिनजावजों जानाय लोंनाय गासिबो एसेबाबो थाल मोनखायो सोरबा हौवानि मेसेज फैनायखौ नंगौ नाङा सोरबा हौवानि फन फैनायखौ सप्तायाव खनसेखौ थाल मोनखागोन नोङो ओइ समावनो सासे ला बबावथो खारनो अबसर मोनो बिलाय ओइ गासिबो लानाङा दे एथ' बुरजा जाहोनो फोरोंनो बिराद उसुबिदा जायो सोरनाबा जुदि प्रब्लेम थारबासो होनदां ओइ मिनिबावो गावना हिनजाव खारबा बिराद उसुबिदा जायो बिसिनाखौनो लांदां मोनगोन नोङो ओइ दामदो माबादि मोनदों बरिया थालिया आंना माने गारामाया 9 थारिखनिफ्रायनो नन स्टप प्रग्राम लानाय हर सान दिनै
दसे सारि जाफैबाय फैसाखौनो लानो बालायबाय आरोखि आं बे बोसोराव आया ओमफ्राय दा गाराङा गाज्रि जाबाय रायजोफोर खननायफ्रावथ' भुला जाखागोन भुल जानाया जेबो नङा जों रंजानो हानायासो गिदिर खोथा आरोखि थालिया औ बिदि जिनिसा ओइ दुङासै नाखि dia diok juga tuh aku nasi itu dia wah gaya flower dari juga rosananglah subsidini mayrong jengna jane hakaya leisona kontrolni mayrong jengna jane hakaya nunggu nanga beover ha deng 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 akan kau berani Jangan sombong. Sakri gaya dari suka rosananglah saksi ini mayrong senjani hakayat lesung toli mayrong senjani hakayat sakri gaya dari suka rosananglah saksi ini mayrong senjani hakayat lesung toli mayrong senjani hakayat masyarakat kau ini bedi torsi kayu. Halo. Oh ada film kusir monitor nak. Mana jeng subung mahari alo minisona hanai rongzana hanai gau isor jeng hujadeng. Nenguna nga zip junar puno minisona hanai rongzana hanai gaya. Haria. Only human beings are gifted with the ability to smile. Animals don't have this ability. Alia. Nengah sudi musuh kunge. Ay musuh neng isi mini sudah isi rongga deh neblah musuh mangga. Ang nengah dana 2 lakh rogo sana musuh isi mini sudah bang musuh mangga. Apa sih tadi? Musuh apa sih kalau mulai? Ini mana? Bener dah, bener akhir kok, bener akhir kok. Musuh tu nak yang snow musuh 8 kilo, tu, musuh gunung sini kau hendak belah, ang neng tu 2 lakh gunung sini musuh, isi minus tu saya cuma musuh mangga, oi, bener nak, musuh, oi. Alia, bermaku tu dah tulka, bina kita utasan, kapan ada? Bermaneng, isi mini susah berma, 2 lakh Indonesia mungkin bermemang kan? Apa tu ini? Ya kapan? Zakha bina, mini dah habis, haye, bermain haye nani? Akan kau bermain ini apa? Jadi,
ओमफ्राय जोंबो नोंबो आंबो मिनिस'नो हाया रंजानो हायाबा बे बोरमा मैसो बायदिसो जाहैनोसैबा नङा जों मैसो नङा मोसौ नङा बोरमाबो नङा अमाबो नङा नंगौना नङा जों मानसिसो दिनै बे थांनानै थानायावनो रंजायाबा मिनिस'नो हायाबा सिगाङाव जोमखांनानै हाखर सिङाव रंजाहैनोसै आं सिगांखौ मालाबाबो गाना रायजोफोर खालिया सिगांखौ नोङो नोंनि हिन्जावानो फिनगोन सानसे नोंनि हौवाया नोंनि फिसायानो फिनगोन सानसे नोंहा बै समाव मिनिस'नो रंजानो समाय गैला बुजिबाय दैसो दौहरनोसै नोङो दै ओंखाम जास्रा हरनोसैखौ रायजोफ्रा नंगौ नाङा खालिया ओंखायनो दुखु सुखुआ बयनावबो दं नोंनावबो दं आंनावबो दं सोरनावबा बोथोरनि दुखु सोरनावबा गार्लफ्रेन्डनि दुखु सोरनावबा फिसायनि दुखु सोरनावबा हिन्जावनि दुखु सोरनावबा बिहामजोनि दुखु सोरनावबा बिखुनजोनि दुखु सोरनावबा माबा फैसानि दुखु सोरनावबा साख्रिनि दुखु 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 प्लास दुखु सुखु बानायनानै लानांगौ बेनो दालिया दालिमिया सिमेन्टजों आंबुजा सिमेन्टजों लेथाइगा सिमेन्टजों Astala building ni Kursia dalai kunai badi Bayang negeseku sonaha Bayang negeseku Apa yang kuparan saya apa ya Riksi Musayibah musabai sih Kabawa dormo Apa kau tadi Hai kasih
मोसाबाबो हारसिं होखायो जिनिसा हारसिं देन्जारखा आङो मोसानांलाय रावबो बिदि आरोखि होगोन माथो आंजों रावबो थैफानो हायाबा आरो माथोबाव नङा होमबा हारसिं मावजोबनांगोन ना जिनिसखौ थालिया आङो 1932नि मेथाइखौ रोजाबलांसै आंनि आबौआ फोरोंदोंमोन 1932नि मेथाइ जागोन आङो आंनि हौवा सेंग्रा लोगो बिथांमोनखौ मोनसे खोथा खावलायलांनो सानो दिनैनि बे लोखि बाजार बाक्सायाव फैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों बेनि थाखायनो आंनि गोसो सिंनि बिखा बिख्लोनि सिथाबनानै थानाय रावखौ आं फोरमायलांनो सानदों जेब्लासिमनाखि नोङो सक्ति आरो फालेंखौ बायनो हाया अब्लासिमनाखि नोङो हाबाखौ लाथ'नो नाङा थालिया मानो आं बेखौ खोन्थालाङो ओइ बेयाव खालि सिनाखौ हमना होरा आं बिराद दुखु मोनो माने मादैमोन आंबो हाबा जायाखै माने जागोनसो माला जागोन बुंथ'नो हाया जागोन आरोखि जिखुनु आं लाथारगोन हिनजावखौ लाया सानदोंमोन आं दा मिनिबावो आयौ आंखौ हौवा सानाखै नामा हिनजाव लानो नागिरनायखौ मिनिजायो आङो मा जानांगौ जेब्लासिमनाखि सासे हौवाया फालें सक्सिखौ बायनो हाथ'वाखै अब्लासिमनाखि बियो हाबाखौ लाथ'नो नाङा थालिया माने आंना सासे लोगो दंमोन बिनि बिहाव बिखुनजोआ सानैबो साख्रिया मास्टार मिस्ट्रेस आरोखि बिफाया हाइ स्कुलनि हेड मास्टार 80,000 बेथन मोनो गावथ' बिराद हेन्डसाम मानसिया मोखाङावबो जेबो दाग गैया स्लिम बडि गोनां फिगार गोनां एखेबारे एक्टराबो फेलखा सिख्लाया बिनि अननायनि महराव गोजौबाय गोग्लैबाय सेंग्रा हाबा लाना थांबाय सिख्लायाबो थांफाबाय गोसोथोलायनायनि खोथा ना थांबाय दाना बिफा मास्टारा लायफिननो थांदोंमोन फिसाजोआ मा होनहरखो जै न'आव आंखौ लांफिनबाय आं थैबाय आं थांला होनबाय आलिया बिफाया गोरों मानसि थैजांगिबाय फिसाजो सासेल' होबोनांबाय बे हौवानो दाना होबोबाय नालाय 3 बोसोर रायजो जाबाय आलिया दाना हाबानि उनाव आथिमंगला फैयोना बिहाव बिखुनजोनाव फैयोना फैया आथिमंगला अष्टमंगल जामाय दर्शन मा होनो आं होनजोबथारसै आथिमंगला जामाय दर्शन अष्टमंगल ओमफ्राय आरो मोनसे माबा होनबावोमोन बिदि हाबा जानानै बिहावनाव दाउला खासि लाना फैनाय কালি লাইট বেলেগৰ আহিব आथिमंगला নতুন লাইট কটা নতুন পেকেটতে ভৰাব লাগিব आठमंगला होनो आरोखि কালি মানে বেলেগৰ আহিব তাৰমানে बिदि আমাৰ বস্তু একো নহয় दाना आथिमंगलायाव 4 लाख निमन्त्रण थाखा मोनलांबाय जामादैया थालिया बिराद खुसि बिथाङा आंना लोगोआ 4 लाख मास्टार लोगो गोजा मालिक गोजा 500,000 जानाय 4 लाखआलाय जाखागोन बेजों लोगोसे बाइक गंसे हरनानै 90,000नि फालें सका हरबाय सिगुन दंफांनि थालिया 6 इंसि 5 इंसि जालायनाय लेपटप हरफाबाय लिबु उन्दुनायखौ थाल मोनलायै थालिया दाना लांबाय 4 लाख थाखा लेपटप फालें लांफाजोब्बाय बिजामादैया फिसाजोआ 3 बोसोर रायजो जाहैबाय 3 बोसोराव बोसोरसेयावनो फिसाजो उन्दै मोनबाय सासे बे देरनानै 2 बोसोर जाबाय 3 बोसोर मथा मथि रायजो जाबाय फिसायथ' 1 बल 2 बल संख्रि बानलुनि सोरखौबा नायनायनि माबा मोनसेनि नङा होमबा नांलायनाय खमलायनाया जाखायो जायोना जाया जायोबा आखाइ खब ओइ मादैमोन जायोना जाया आयु जों नांलायफेराखै फिसायजों होननायनिखा सायसा जायो जों गाव दिनैसिम फिसायजों नांलायफेराखै सायसा ओरैबायदि गोथार सोरबा फिसायजों नांलायफेरै मानसि दं बेयाव बिमाफ्रा माबा हिनजावफ्रा दङ नांलायखाबाय खनसेनाव खनथामा मिथिगौ
दा बिसोरबो बोसोरथाम जाबाय रायजो जानाया एसे गोजाम जाहांबायना एकथा हर रायजोफोर एकथा मर्निंबो होजाया इभिनिंबो होनजाया बे समाव ओइ समाव हिनजावा मा रागा जोंखो बेबो फिसायखौ डाइरेक्ट होनबाय बे मास्टारनि बिजामादैखौ आंनि लोगोखौ बे फालेङाबो आं लाबोफानायसो होनबाय आरोखि बे लेपटपआबो आं लाबोफानायसो खुरिया हौवा खामायनो रोङा थाखा खामायनो रोङा आलो आलो जाग्रा आवसाव बावसाव हौवा बे फालेङाबो आं लाबोफानायसो बेवनो उन्दुनोनो लोखि सारा हौवा होनबाय हिनजावा फालिया एकथा हर लाजिनानै हौवाया बारान्दायावसो बस्था बनानै उन्दुबाय आखाइ खबनानै आयौ नोंना बिमाया बिदि होनो नामा बाबाखौ बिदि होनो दानो रायो मामिया बाबाखौ सम सम रायो ना राया रायो फालिया बे फालेङाबो आं लाबोफानायसो हरनि एकथायावबो जुदि बिदि नों होनजाहैयोब्ला हाबानि उनाव रायजो जाफुनायाव बेसेबां सनमान ओंखायनो आं बुंदों फालें सखि लेपटपखौ बायनानै लाग्रो सेंग्रा लोगो नोंथांमोन फैसा हाबाला फालिया दाबादियाव आंनि बिहाव बिखुनजोआ आंनो लेपटप बिदि फालें सालें हरोबा आं बेखौ डाइरेक्ट बोरमा गग्राव दोननाय जागोन आं एथ' गिदिर बरनांगौ लाया रायजोफोरा आं बुंखायो आं एथ' गिदिर बरनांगौ लाया सानसे नङा सानसे बे हिनजावा होनगोन बिसिना गंसेयाव थैजासिम रायजो जानायनि खोथा सानसे नङा सानसे होनगोन बियो बे फालेङाबो आं बायनायसो नोंलाय मा बायनो रोंदोंसै खुरिया हौवा होनगोन बियो आं बेखौ होनजा नांगौबा आं बस्थायाव उन्दुगोन रायजोखौ होमब्लाबो आं बिहावनि फालेङाव उन्दुआलै फालिया ओंखायनो आं सेंग्रा लोगो नोंथांमोना एसे बायना लाग्रो आरोखि औ खनसेल' नों गथ'नाखौबो खोन्थानांगोन ना गाव हाबा जाखांनायखाय जेबो बुजियालै बियो खोथाखौ मिथियो लायैफोर अनेक दंना एसे बुजिनांगोन ना हा औ दङ खनगोन र' आंनाव 190 था गान दं सानथाम एखेराय खनबाबो जोबा र' दा ओंखायनो खावलायबाय आरोखि सेंग्रा लोगो नोंथांमोन गारि बाय न' लुग्रो थाखा खामायग्रो ओमफ्राय हिनजावला सखि बायखांनानै फालें बायखांनानै हिनजावला आरोखि नङाब्ला गुबुनजों खारनायनिबो चान्स थायो सोरबा साख्रियावला मास्टारनि हिनजावखौ गुबुन हौवाजों खारनाय खोनादों बिसोरो माहाय खोनादों बबे मास्टारनि हिनजावा खारफेराखैब्रा खारदों खाराखैथ' सोरबा साख्रियावलानि हिनजावा गुबुन हौवाजों सेंग्रा हौवा फिसाय गोनांखाजों खारदों बहाबा खोनादों जुदि प्रुफ होनो हायोबा दानो 10,000 रग' सानगोन आङो सोरबा मास्टारनि हिनजावा गुबुन हौवाजों खारदों होननानै प्रुफ होनो हायोबा दानो 10,000 लांफै सोरबा मास्टारनि साख्रियावलानि हिनजावा खारदों होननाय दङब्ला आं दानो 10,000 होयो 10,000 फनपेआवबो आंनाव 2.5 लाख दं दाबो फनपे गुगोल पेआव फैसा गैया दा सार आरो केसबो दङ 10,000 दानो होगोन आं फै नैबाव सोरबा मास्टार साख्रियावलानि हिनजावा गुबुन हौवाजों खारदों होननो हायोब्ला प्रुफ होनो हायोबा एभिडेन्स होनो हायोबा 10,000 दानो मोनगोन 10,000 हालिया मानो हायाखै बुंनो बुंफै 10,000 होगोन आं मानो खाराखै फिसाया 80,000 बेथन मोनो बेखौ गारनानै खारगोन हिनजावा मोनाखै जिनिसखौ हाया दा रावबो प्रुफ होनो मास्टार साख्रियावलाफोरनि हिनजावा गुबुनजों खारनायखौ बुंनो हाया दा हायोब्ला फै 10,000 हरगोन आङो जिनिसखौ दंथ'वानाय जिनिसखौ এনেকুৱা ओंखायनो साख्रि लायो ना मा लायो थाखा खामाय हाबाला नङाला गुबुनजों खारनायनि चान्स थायो ओइथुमै आजि खयदुरु ओइ लोखि बाजार बाक्सा आरोखि प्रेक्टिकेल बसुमतारी আৰু বুজাই দিব লাগে নেকি জিনিসটো মানে টাকা ইনকাম কৰিব লাগে ঘৰ চৰ বনাব লাগে গাড়ী কিনিব লাগে
जिमान माने मा होनो बेखौ आं बारा रोंलायलांलालै जिथु इथिखौ आं ओइ बेखौ होनलालै आं बाहायलै बड'लेण्ड मानिखौनो रायलायलां बे आं जोंनाङो ओंखायनो आं बुङो सम साख्रिल' मोनग्रोथों ना फिथाइ सामथाइल' जागोनांगौ नासपति काजु बादाम आपेल नांगौ नायदो नोङो साख्रि मोनग्राफ्रा माबायदि जायो साख्रिल' मोनग्रोथों ना फिथाइ सामथाइल' जागोनांगौ नासपति काजु बादाम आपेल नांगौ नासपति काजु बादाम आपेल नांगौ फिथाइ सामथाइखौ गारनानै हिनजावफ्रा खारा रायजोफोर फालिया ओंखायनो बेखौ जा दा बे नासपति काजु बादामा एसेल' दाम आयौ नोंजों रायज्लायनायनि सासे सेंग्राया गेगार आखिनानै हरदों आंनो थैजों दुगैलायनो बुंहरलायदो रायज्लायनायनि सासे सेंग्राया गेगार आखिनानै हरदों आंनो थैजों दुगैलायनो बुंहरलायदो नोंजों रायज्लायनायनि सासे सेंग्राया गेगार आखिनानै हरदों आंनो थैजों दुगैलायनो बुंहरलायदो दावफोर बैसागु Ekrem Sabanonga Gegar akhinaku silailainya Anggotu Ekrem Solanonga Izin dugainaku silailainya Sereki saya angin kulagan Bisa simpen jengen jagen Sereki saya angin kulagan Bisa simpen jengen jagen Nungseng raisai Sasi singgiraya Ikan aksinani Perdengannya Izin dugainaku Berlaide Izin dugainaku Berlaide Izin dugainaku Berlaide 이대학교 애원니쇼 보트시네 메탈 1930년 다니 생라 시간과 खोनायाखैमोन जानो हागौ खोनाबाय होमबा मास्टारनि जौ गारना खारफेरखायाखै दा औ दे बुजिबाय आं खन'सै दा आङो माने एथ' बिमानि फिसाफोर दं बेयाव सोरनि गोसोखौ सुफुंजोबनो नङा होमबा औ माने अनेक जिनिसा सोरबा निरामिस जायो सोरबा दाउ जायो सोरबा ना जायो सोरबा पनिरल' जायो सोरबा सामब्रामखौनो जाया सोरबा थाव जानो हाला सोरनाबा गेस दं सोरनाबा किडनि प्रब्लेम सोरनाबा अन्थाइ जाबाय गल ब्लादाराव बिदि आरोखि खिन्थु दुखुआ बयनावबो सिथाबनानै दं बेखौ आं मिथिगौ आंबो बे लाइनाव गोसो गैयामोन नाथाय सोरबा सासे सानैखौ रंजाहोनो मिनिस्लुहोनो दुखु खारहोनो हायो खोमा होननानैसो आंबो दं नङाब्ला एथ' मोना आंबो बेरायथ'लामोन
आंबो बारा फरायाखैबाबो एसे फरायनाय नालाय साख्रिखौ दाखालि थार्द ग्रेडनिफ्राय सासे एगार जासिनोमोन आङो है गरिबफोर नैलै आं लालै बिदिखौ होननानै बुंदों हालिया गोदाव सोराव नोंखौ नै आंनाव 4 एमनि नाम्बार दं 5 एमएलएनि नाम्बार दं आं पुलिसनि गारिखौबाबो सौग्रावो हेल' होननानै आं थाङो आरोखि आंखौथ' सिनाया पुलिसफ्रा बिसोरखौ सिनायोना आं उमुखौ सौग्रावबाय हमजाबायलै बासायदो होननानै होनहरो आं थांनो मोनो बिस्राफोर हगारहरो फन हरनानै बिसिनाव फन हरफिननो हालायो थालिया थगायदों नंनायखायसो खोन्थादों आङो ना बारा बुंनाय नंलायबाय आयौ जा फाल्थु सानबायरा बिसोर आंखौ बिदि जायो आयौ डाइलगबाबो सैथो आरोखि बिदि माने आमेरिकानिफ्राय 3 बिटिसिआव सार्भे खालामनो रिसार्च खालामनो फैदोंमोन आरोखि 2010आव खनगोन बेखौबो खनगोन 2010आव सार्भे खालामनो फैदोंमोन 3 आमेरिकान बिगुर गोजा जनो ओइ नानि आखाइ दाखंलै बिदि एसे दलद था औ दुखु नुबाय बिमाया रायथारो नालाय बिमा बिफा बायो दुखु दाथानानै उन्दुनो ओंखारबाय आयो जा उन्दुनो ओंखारबाय बियो आमेरिकानिफ्राय 3 मानसि फैदोंमोन फैबाय गामि बेरायबाय दाना हटेलाव थानानै गामियाव थांदों आरोखि फुङावनो जोंनाथ' थासुमब्लि जायोना जाया ना बेयाव नोंसिनियाव लोखि बाजाराव थासुमब्लि मोना मोना बे हा सिङाव थांग्राया गुलुआ रुनानै जायो जों संख्रि फुननानै दङ दा फुङावनो संख्रि साहाजों बिसोरनो बे थासुमब्लिखौ होबाय आमेरिकानफोरनो बिगुर गोजाफोरनो wow what kind of food this wow जाथारबाय खिथुर wow this is candle don't need जाबाय ममबाथि बेयो ममबाथिखौ दाजासै जाहैबाय आरोखि ममबाथि नङा बियो थासुमब्लिसो आलिया बे ममबाथि नुबाय आरोखि बिसोरो दुरुं गोनांलायसै दालाय थासुमब्लिना मोनफ्रुब्ला दुरुङा ओरै बोब्ला थल' गलाया दालाय थासुमब्लिया नङा मादै बेखौनो ममबाथिनो बिसिना आयौ जाहैबाय आरोखि wow केन्डेल जाहैबाय आरोखि ममबाथि गावसिनि आमेरिकायावबो फन हरलायबाय wow in BDC some Indian people are having that a candle also जाहैबाय आरोखि आयौ बिखि केन्डेल नामा बे ममबाथि नामा रायजोफोर थासुमब्लिसो थालिया बिदिखि मिस्टेक जायो आयौ नानि नों थासुमब्लिखौ मोनजायाखै आयै बेसेरा मोनजायाखै बिमाया संथारादां थासुमब्लि आरो मोनालायबाय मोनायावबो हटेलाव थांनाय जानायाव गामियावनो मोनायाव दाउजों अनलाजों संनाय जाखांनानै दाना मा जाहैबाय wow in BDC mosquito also comes by taking torchlight जाहैबाय आरोखि आयौ BDCआव माथो मोनायावबो थाम्फैफ्रा टर्च लानानै फैयो जाहैबाय थाम्फै नङा बियो सांग्रेमासो थाम्फैया माने गावसिना रड लाइटजोंनो एखेबारे लाइटजोंनो सांग्रेमा ओंखारानो जोंनाथ' मोनाबाथाय एखेबारे सांग्रेमा जुग फैयोना जोंनानै बेखौनो होलायबाय बिसोर wow in BDC mosquito also comes by taking torchlight सांग्रेमासो बियो थाम्फै नङा नंगौ नाङा थालिया मिस्टेक जायो बिदिनो आयु खम जादों बे कुकार ओंखारनायाव 2008-7 9आव कुकार ओंखारदोंना बे होननानै गाबग्रा दालि रुग्रा गामियाव गैयामोनथ' इसिबां बिहामजो गोदान फैदों आरोखि मिथिया गामिनिफ्राय फैदों गामियाव आरोखि बे समावथ' कुकारानो गैखाया 2008-10आव नै दासो घरे कुकार गेस बिहामजो फैदों खाथियाव औवा सिलेबले फिसा बागान दं आरोखि अर जरायनो सेरखा लायदों अर जरायनो थालिया बिहामजो गोदाना दाना बे औवा एसे सिलेबले बागाननि बारग्रोमग्रा मोनसे न'खर आरोखि मास्टारनि न'खर सेरखा लायखां जानायावनो सेरखा औवा बागान खाथिसिम सहैहां जानायावनो औवा बागान खाथियाव दिन जायो
ओंखामाथ' खनथाम खनब्रै गाबनांगौना ओंखाम संदोंनो बिसिना आयौ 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 बुद बुद होननानै न' सिङाव थ्रोब हाबनानै दरा ख्रेम थाबायनो बिजावा मा जाखो बिहामजो मा जाखो बिहामजो बुद औवा बागानाव बुद दं जाहैबाय फिसालाया लुबैबाय आयौ माबायदि बुद ओरै ससेला हैजोब्बाय आरोखि औवा बागानाव फालिया ओमफ्राय मा जाखो जाहैबाय बुद ओंखारदों बै मास्टाराबो खोनाहैबाय मास्टारनि न'खराबो आयौ मा जाखो बुद होननानै बिसोरबो फैथारबाय आरोखि माथो होनामोन होनबा बिहामजोआ ओंखारनानै थंनो सिरि ओंखारनानै बेयावनो ओंखारदों खनथाम गाबथारदों बेयाव जाहैबाय आरोखि फालिया मास्टारा फैनानै देहा होनोमोन बै बिहामजो जोंना कुकार गोदान लाबोदों नालाय ओंखामसो संदोंमोन जाहैबाय आरोखि फालिया बिदि जायो जागोननायसो आं बानायखाया आं बानायना बुंखाया आं जिनिसखौ नोंसिनावबो जादों जानो हागौ बेयावनो गाबथारदों आफा बेयावनो हौवा जादों फिसा जागोन खथामथारदों बेयावनो जाहैबाय खम जारला आं थगायाखै दे थगायनायखौ गारबाय आङो थाब जायो है थगायाखै बुजिबाय दा गोरोन्थिया बिदिनो जायो गगा मोनदों गान खनसे थांनांसिगौ आंहा आं मास्टारनि बायदि मिनिनो गोसो जायो सम दे Rosa ini yang number one for respect Shanani Madempur Mohani Hachona Hucap Nambar Jaya ini yang number one for respect Shanani Madempur Oh!
India has number one for respect.